लोगोफोर आं दिनै नोंथांनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सिगां मोनसे रिक्वेस्ट फिसा रिक्वेस्ट आरोना लोगोफोर आंनिया मनिटाइजेसना दा अफ जानानै दङ नालाय माने साबस्क्राइबबो खालामना होदो ओमफ्राय शेयार खालामदो अननानै आंनिया भिडिअआ भिउस फैला जेनेबा ना नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आंनि चेनेलाव सन्जय सिंह बर' चेनेलाव दायो भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय दिनै मोनसे इउटुबाव मोनसे आपडेट फैदो आरोना आपडेटआ जाहैबाय माने एपिएल भिडिअनो एपिएल भिडिअ आपडेट खालामनांगोन माने एपिएल भिडिअखौ बोरै बानायनांगौ बिनि सायाव फोरमायगोन आरो मनिटाइज जाखानाय चेनेलफोरा माने डि मनिटाइज जायो आरोना मनिटाइजआ अफ जायो हारसिंनो ओमफ्राय मेलाव मेसेज फैयो आंनियाव दहायबावसो हरनि 12टायाव फैदो जेनेबा 12टा 7आव फैदों ओमफ्राय फुङाव माने आसुर जाबाय जेनेबा मनिटाइजआ अफ जाबाय जेनेबा आंनिया जालायलायदों आं जेनेबा सेस जाबाय जालायदों आरोना दानिया माने मेन टपिकआव ओमफ्राय बेखौ नोंथाङा माने ओरैबायदि फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय बुंसै आङो माने भिडिअ बानायनांगौ गावनि फेस लानानै माने फार्स्टआव नोंथांनि चेनेलनि इन्ट्र'खौ होदो नोंथांनि इन्ट्र' होखांनायनि उनाव माने नोंथांनि भिडिअ बानायनायनि सायाव इन्ट्र' होनांगौ भिडिअखौ माबायदि बानायो मा सिस्टेमनि बानायो ओमफ्राय एडिटिं मायाव खालामो ओमफ्राय भिडिअआ माने इंलिसाव जानांगौ माने गावसोर बुजिनाय जानांगोन होनना बुंदोंमोन आरोना बेयाव ओमफ्राय जायखिजाया गावनि लेंगुवेजआवनो बुंनो हायो खिन्थु गाहायाव बाय एसे एनै लिरना होनांगोन आरोना गाहायाव माने रिल सिस्टेमाव आं लिरना होदों बिदिनो सिम्पोलाव जेबो नङा बेखिनियानो बिदिनो नोंथाङा भिडिअखौ मानि सायाव बनायो बे कन्टेन्टफोरखौ खिन्थानांगौ ओमफ्राय लास्टआव एसे एडिट खालामनायफोरखौ सिस्टेमखौ खिन्थानांगोन ओमफ्राय आरो बिदिनो आरो नोंथाङा भिडिअ बानायनायाव मा मा खालामनानै भिडिअ मोनसे दिहुनो बिनि सायाव ससे क्लिप खिन्थिनांगोन 5 मिनिटनि सिङाव जानांगोन आरोना 5 मिनिटनि बारा जानाङा ओमफ्राय नोंथाङा बेखिनिया जोब्बाय टपिकआ भिडिअनिया ओमफ्राय बे भिडिअखौ आपल'ड होगोन ना आपल'ड होबा बेखौ आनलिस्ट खालामखानांगोन आनलिस्ट खालामनायनि उनाव बेखौ रावबो नुनाय नङा आरोना इउटुब टिमाल' नुगोन इउटुब टिमनि थाखायसो नालाय नोंथांनि चेनेलखौ रिभिउ खालामगोन ओमफ्राय बेखौ आनलिस्ट खालामबाय ओमफ्राय बिनि URL-खौ कपि खालामबाय ओमफ्राय इउटुब डेस्कटप मडआव थांबाय बेनि उनाव मनिटाइजआव थांबाय मनिटाइजनि उनाव बेयाव नुजाखागोन मनिटाइजआथ' गोमाखाबाय अलरेडि बेयाव मनिटाइजआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांखौ नुगोन एपिएल स्टार्ट एपिएल होननाय बेयाव क्लिक खालामबानो आं दिन्थिलांगोन स्क्रिनशट बेयाव क्लिक खालामनानै गाहायाव मोनसे दङ URL माने URL-खौ थुना होदो आरोना बेयाव क्लिक खालामनानै पेस्ट खालामनानै नोंथाङा आपल'ड खालामनो हासिगोन आरोना आपल'ड खालामना होबानो साबमिट खालामना होबानो बे नोंथाङा 14 डेजनि आन्दाराव जागोन होनना बुंदों आरोना मनिटाइज जाफिनगोन आरोना स' थेंक इउ आं बेखिनिखौ आं जाखिनिखौ मिथिदों बेखौ बुंदों आरोना नोंथाङा इउटुबफोरावबो नायनो हागोन मानि थाखाय बिदि मोजां बुजिना लाबानो जाबाय गावनि फेस खिन्थिनांगोन होनना बुंदों माने इउटुबा माने कन्टेन्टफोरखौ बासिदो आरोना सेलेक्ट खालामदों माबायदि कन्टेन्टआ बिसोरो डिलिट खालामखागोन आरोना जायफोर भिडिअआ इउटुबाव दोनजाया बेखिनियानो आरोना थेंक इउ स' माच मोजां मोनदोंबा मोनथिदोंब्ला मोजां मोनदोंब्ला शेयार लाइक खालामदो अननानै नङा होमबा स' थेंक इउ बेखिनियानो